माबा मोनसे गिदिर जानांगौ फिसा जानानै थांबाय होननानै आरोना ओमफ्राय इसोरनि अननायाव आथिङा बायाखै बाट गोरलै फ्रेक्सार जादों होननानै बुंदों आरोना एक्सरे रिपर्टआवबो बेनो ओंखारदों। खुलुमबाय हेलौ एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल। दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि दिनखौ आं मा होनबावगोनथाय लोगोफोर, माने आंहा मोनसे जाथाय जानानै थांदों। थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो। धर बोलांगौ हादों एसे लासै बाबा लासै, खालि गेलेनाय उन्दैयावनो जेबो जाबोआखै। दसे थाथ' दादो दसेनो जागोननो। दा गेलेखासै एबार रावजोंबो, हारसिङै दलद था। भांगी से नहीं हो मा होनबावनो लोगोफोर, दिनै दिनानो बिदिनो जाबाय। स्कुलाव बास्केटबल गेलेदोंमोन नामा, ओमफ्राय गावजों गाव बोरैबा नारनाय बिदि जाबाय आरोना। गोसोखौ मोजां मोनाखै, थेवब्लाबो बारा जेबो जायासै। नायनोसै र' दा रिपर्टआ मा मोनो। बारा जेबो जायाखैबो होननानै बुंजाया। रिपर्टखौथ' मोनबाय, ओमफ्राय एसेबां जेबो जायासै आरोना। ओरैनो सिङाव एसे दुखु मोनदों होननानै बुंदों आरो। बास बेनो, इसोरनि अननायाव जिखुनु एसेबां सिरियास जायासै आरोना। थेवब्लाबो गोसोखौ गाज्रि मोनो बेबायदि जाबा। আর উপরে নিয়ে যাইলে ভালো হচ্ছে নাকি দাদা? আচ্ছা আচ্ছা, পরে এফালে আসবো না, সিধা হয়েছে তো। प्लास्टार लागायबा माने मानसिया स्कुल टिउसन थांनो जारला जागोन, फुरा बेड रेस्ट लानांगोन होनदों आरो। ओमफ्राय दा बेखौ लागायोब्ला माने स्कुलावबो थांनो हाबाय, टिउसनावबो थांनो हाबाय आरो। आथिंखौ देफोनो मोननाय नङा होनदों आरो, सिदा लानांगोन होनदों सारा, डक्टरा माने। डक्टराथ' ओंखारलांबाय दा न'आव। जानांगौ थायोबा रावबो बारग'आ होनदोंना लोगोफोर। आङो माने खामानिसो मावगासिनोमोन आरो न'आवहाय। ओमफ्राय बिदिनो 12टा साराय 12टासो जाबायमोन आरोना। ओमफ्राय बे समावनो स्कुलनिफ्राय फन फैबाय आरो। ओमफ्राय स्कुलनिफ्राय फन फैनाय लोगो लोगो आंथ' सानखाबाय निस्सय माबा मोनसे जाबाय, जायाबाथ' ओरैनो फन खालामा। फनखौ रिसिभ खालामबाय आङो। ओमफ्राय बास्केटबल गेलेनायावहाय माने गोग्लैदों जाहरबाय आरोना। स्कुलनिफ्राय फन फैनानैहाय माने बास्केटबल गेलेनायाव गोग्लैदों, ओमफ्राय आथिङा एसे फ्रेक्सार जाखो ना माखो, मानसिया दैखांनो हायाखै जाहरबाय आरो। ओमफ्राय गोसोखौ बिराद गाज्रि मोनबाय आङो। ओमफ्राय आं बिराद सिरियास जादों नामा सानदों आरो। ओमफ्राय आं बिराद थाब थांबाय। माला सहैखो आं गावखौनो गाव मिथिस्लाबाखै आरोना। ओमफ्राय माथो खालामबावनो, जाथारनांगौखौ रावबो दानखेनो हाया। बाट बेखौनो साननानै लानांसिगोन जे माबा मोनसे गिदिर जानांगौ फिसा जानानै थांबाय होननानै आरोना। ओमफ्राय इसोरनि अननायाव आथिङा बायाखै बाट गोरलै फ्रेक्सार जादों होननानै बुंदों आरोना। एक्सरे रिपर्टआवबो बेनो ओंखारदों। दा बेनो आरो लोगोफोर, आं सोर सानोना बेबायदि जागोन होननानै खुसि खुसि दोननानै फैबाय, क्लासबो खालामबाय। ओमफ्राय नै सर्ट ब्रेकआव गेलेनायावहाय बेबायदि जानानै थाबाय आरो। गाज्रि मोनो गोसोखौ, बाट इसोरनि अननायाव एसेबां सिरियास जायासै, बेनो इसोरनिसिम धन्यबाद आरो एग्जामाबो बावला नै 2 तारिखनिफ्रायनो। खम जानला नामा, दा प्लास्टार लागायोबा फुरा बेड रेस्ट लानांगोन होनदों आरो 6 उइकआ। थ' बिदिथ' हाया, टिउसन दङ, ओमफ्राय क्लासबो दङ। थ' बेखायनो आङो प्लास्टारखौ लागायहोआसै आरोना। ओरैनो बिसोर बे स्टाफग्रा माबाखौ सिथाबनानै हरदों आरो। बेजोंनो मोजां जागोन होननानै बुंदों, इसेबां सिरियासबो नंखाया नालाय। ओमफ्राय गावबो बाबायाबो दा
एसे कम्फर्टेबल मोनबाय होननानै बुंदों आरो बाट बे मुलिबो जायाखै दासिम बर्थमान नै आं दासो ओंखाम जाफैदों माने ओंख्रिल' संखादोंमोन नालाय ओमफ्राय ओंखामखौ आङो फैनानैसो जाफैखायो माने दाबायदियावथ' आरो गुसु बोथोर ओंखायनो आं गुसु गुसु जाहोआ आरो ओंखाम गुदुंसो संनानै आं होखायो नालाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानैसो बेनो आं मेडिसिनखौ होगोन आरो ओमफ्राय थेवब्लाबो गाव कम्फर्टेबल मोनबाय होन्दों माने सानायाबो बारा गैला होन्दों आरो थ' बेखायनो आंबो गोसोखौ एसे मोजां मोनफिनबाय आरो लोगोफोर आं किटचेनावसो दं आरोना लोगोफोर नै आं खोन्थानि नोंसिनि एक्सरे रिपर्टखौ क्लियार नुवाखै नै बुस्थुखौ नै बे बुस्थुखौ होन्दों आरो लोगोफोर नैबे फिसा जे नुदोंना बे एसे फ्रेक्चार जादों होननानै बुंदों आरो बेनो ओमफ्राय जेबो नङा थाब रिकभारि जागोन होननानै बुंदों आरो नायनोसै इसोरनि अननायाव थाब हामथोंसै लोगोफोर ना स्कुल टिउसन ओरैनो रेस्टखौनो मोनखाया बिराद गोसो गाज्रि मोनो आं बेबायदि जाबाथाय बयबो मारै खेल लास्लाबनो हानोना स्कुलावहाय गावजों गाव गेलेनायावहाय माने बलखौहाय बास्केटबलसो गेलेदोंमोन नालाय ओमफ्राय बलखौहाय सिख'नायाव माने लोगोआ माने एसे नांलायबाय आरोना गावजों गाव जेनेबा नाराखै नारनाया बाट नारनाय साइस जाबाय आरो सौग्रावलायबाय ओमफ्राय बेयावनो गोग्लैबाय आरो ओमफ्राय माथो खालामबावनो बे लोगोफोरनिबो दस नङा बे जाखानांगौमोन आरो गावहानो बहाथो गनो आरो नै जाखांनानै टिउसनाव एसे लेंग्रा लेंग्राबाबो क्लास खालामहैनांसिगोन बे मानो होनबा एग्जामाथ' नै 2 तारिखनिफ्रायनो नालाय एग्जाम आरो स्कुल आरो टिउसनखौथ' बाद होजानाय नङा आरो खस्थ' मस्थ'बाबो लानानै थांसै उफाय गैया एसे लेंग्रा लेंग्रा टिउसनाव लानानै फैबाय आङो उफाय गैया लोगोफोर टिउसनखौबो बारहोनो हायाना एग्जामा नै 2 डिसेम्बरनिफ्रायनो थ' बेखायनो आरो तो इतना गर्म पानी को उरी बाबा बे गुसु जाबा खामानि होआ दलद ला होनदों आङो थर' बे बोखो दे एसे yo 1% đến 90% nhưng 90% đều lời एक्टर बायदि गाबोन बास्केटबला फिउ गारहैबाव स्कुलाव ओरै बुलाय नाङा मिथिबाय डाइरेक्ट सोयैखा nếu như không có मोजां खोथा टिकेट बायनांगौ बासिबां बे सिङावसो थानांगौ मोनसे नि बहाय माबा गैया बारा नि बसो दङ माने बेनि डाबल ना एसे बोखोबाव बेथे र' हान्थुआवसो ग्रोब गोलैनांगौ बियो दानो नंखा बियो र' नायदों आं मेजारमेन्ट लादों लासै लासै खालामग्रोगोन दा लास्टआव थाइबोगोन जोंहा डक्टरा माने दै गुदुंजों संख्रिजों फुदुंनानैहाय बेखौ हमनो थिनदोंमोन नालाय थ' आं बिदिनो खालामबाय आरो दसे एसे गोबाव हमनानै ओमफ्राय बुस्थुखौहाय खानानै होफिनबाय आङो
ओंखामबो जाहोखांबाय आङो मुलिबो दौखाबाय आरो आङो केलसियाम टेब्लेट हरदोंमोन नालाय डक्टरा Kita mau kamu loh. दाना बे जाबाय नारेंखल थायनांगौ जाबाय फरायदो दे ओमफ्राय नै जोंना महारानिया मोनायाव उन्दुनो नागिरनायाव गावसो बारखोफाबावो बिसिनायावहाय ओरैबायदि थाथिखि जाखाबायना गावसो सिगांखा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट